दे बे मा जिनिस खिथादोल' दे बे जायगाया मा जिनिसा माबानो बड'लेण्ड मार्टियार्स मार्टियार्स माने मुंख्लं सिमेन्ट्रि नंगौ नङा नंगौ दा नों मारगौ नंगौब्रा ओमफ्राय सोर गाया बेखौ सोर गाया औ गायग्राफोर गायगोन गायग्राफोर गायदों बेसेबां दामनि बिलाय 20 थाखा 30 थाखा दा 20 थाखा 30 थाखा जोंनि सराइबिलाव आरोखि जोंनि सराइबिलाव ओमफ्राय ओरैहाय क'क्राझाराव सोर मिथिबावगोन आं बायफेरा आं बिबार बाय आं माने बाथौ गासै हिनजाव नङा आदसा माने हिनजावफ्रासो बांसिन बिबार गायो नालाय आदसा ओमफ्राय नों बायनो फैसा हरा आरोना ओमफ्राय हरा आङो हरा माने बिबार खावना गायोबा साबसिन जायो दाख्लै खोनाबाय माबानिफ्राय ओमफ्राय नैबे माथो गेट विल अपेन एट 2 PM माने प्राइम मिनिस्टार माने प्राइम मिनिस्टार औ सोरनि बहाय आयु देन्जार मुंख्लंफोरनि माबा दंलै बहाय आदु नाहर ओरै नोंथांखौ आं भिडिअ खेबनाय जादों आरोना बहाय मुंख्लंआवहाय एसे बावैनि थाखाय थौदो नोंथाङा जुथा लंपेन्ट हामालै आयु बेखौ बेरायजोबनो हायो नोङो हाया जाबाय बिजोबानो आं फैबा बिबारा गासिबो बोरायजोब्बायमोन दा गोदान गायजोब्बाय गोदान गायजोब्बाय हासारबो गैया माथो दङब्रा इउरिन हासार होयो होनदों नामा बाहाय नुवाखै बेसेबां बरिया जादों बरिया सादा दै एकदमबारे गिदिर बायदि सुपार हिटलै गोसथोनाय दंमोनब्ला आरोखि आंबो लानानै बेरायगौमोनब्रा बे जायगायाव गैया नागिरनांसिगोन बायदि मोनबाय आं गैजायाखै नै दाबो 28 नलाय माथो दाबो come soon boys and girls come soon wah क'क्राझार का cemetery मोजां सिखिरिफोर दंथारो मेम'रि बरिया साथि गावदां बिबारखा नै आरो बिदि समायहोनो माबा माबिबो दंबावो सेंग्राफोरखौ हाबाब एकदम गोजाखा सोर बिर जोहोलावफोरनि बर'नि बिर जोहोलाव बड'लेण्ड जायफ्रा बड'लेण्डनि थाखाय गावखौ सेक्रिफाइस खालामदों ओइ बहा थांदों नों लाबो बिबारा आयु जायालै जानला मोनला बिबारखौ मोनलाबायो दाम गोसा बिबारखौ बिदियावसो गायखायोबा नै नामखौ नायजोबसै आयु गोदोनि माबासो दैखरबो नङा होनबा बियो वाटारफल नो बे जाहैबाय गोदोनि जाय मुंख्लंफोरनि बिर जोहोलावफोरनि आरोना ओरैहाय बिबारफ्राथ' दाहोनखासै नै जोंना लिडारफ्रा बयस दंफैजोबो नेबाव दंफैजोबो ना आयु बेफोरो जोंनि बर'नि थैनि थाखाय थैजोब्बाय आरोना एकदम औ बर'नि बिर जोहोलावफोरनि मुंख्लं बियो गासिबो नामफ्रानो एकदमबारे बय मेरला दंथ' नै जितेन नार्जारि बैरालि नै खाथि दङ नै जितेन बसुमतारी सनितपुरनि गोजा नै गहपुर सनितपुर क'क्राझार है दंजोबो कार्बि आलं दंजोबो माथो नै बाक्सानिबो दं नै उदालगुरि चिरां बारपेटा दं नै कार्बि आलं क'क्राझारावहाय नुवाखै जोंनि माबाखौ नुदों आङो बैरालिनि ओरै कुसुगाव आन्दाराव गोलैयोमोन नै होनलाय नै जितेन सोरमोनथाय बैरालि औ नाम थांदों बाव सनितपुर बागमारा नाम थांदों बावनो जितेन मुसाहारि मादैसोलै बे बुद्धिया मादै सिख्ला बायदि एकदमबारे बे बर'फोरनि बिर जोहोलावफोर गोजा
बर'फोरनि बिर जोहोलावनि माबा गोजा बे मख्लं खाम्फा लादु जोंना बिबारसो नायो होनदों नामा औ जोंहाय हरै बिबार नायग्रोसै ना नै बिबारखौ बिसोरो गायलांबाय नै जा साइसनो नै नायसाय बुहुद बरिया बेफोरबायदि बिबारखौ न'आव बिदि गायनो मोनोब्ला खावजोबथारगोन माथो बे जोंनिखौ नै आयं आयलुं आयलुं आजां गाजां मानसिफ्रा लांफैदो गायफैयो है सुपार हिटखालै हायना फेमिलि हाय बुन्दु हायनाया दाख्लै आंजों लाइभआवसो फैदोंमोन दिनैहाय फैफिनबाय नै आंनि लाइभआव थेंक इउ भेरि माच वेलकाम आंनि एलबिआव फैनायनि थाखाय हायना फेमिलि हायना नार्जारि नामाथाय ना बसुमतारि मोनथाय जाखुनजा आं दाख्लै कमेन्ट खालामदोंमोन नालाय बेनियावहाय दायो नै आं बिबाराव फैफिनबाय बहा दं क'क्राझारावहाय दङ आङो सिमेन्टनि ओरैहाय खाथियावनोखा आरो इउनिभारसिटिनि खाथियावनोखा ओरै इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अप'जिट बे बिबार गायजोबनाय आरोना एकदम गैयाबाबो खय बिगा जागोनलै आइदिया ओरैनो बैसिम नैसिम औ 10, 11, 12 बेसेबांमोनथाय बिबारखौ लाबोफादो आयौ बिबारखौ खि अफाय आंथ' हायनाखौनो दाख्लै हायनाया अबेनिमोनथाय लाइभ स्ट्रिम खालामनायावहाय आङो मिथिया आरोना नोंबो अबेनिमोनलाय रियेल बनाय रिल्स बानायनो आं बिबाराव रिल्स बानायालै आं हिनजावफोर नङाना हिनजावफ्रासो बानायो रिल्सखौ बारलांनो मोना ओरैहाय जोङो ना मारो नैबे दा गोदान गायजोबनाय गोजानो नै बारहांबाय आयु र' हरै थांगासिनो दं दे हरैहाय नै हरै बार मारबाय नैबे बार मारबाय नै बार फैबाय नोंनिसो मोजां हायना मिथिबाय हायना गोनांखा बिबाराबो रिल बानायनो थिनदों नै हायनाया आंखौहाय रिल्स नैबेखौ मा बिबार होनोमोनलाय नोङो माबा दालिया दालिम बिबार दालिया बिबार दालिया बे गुफुरा मा बिलाय आइ डन्ट न' लिलि आं मोजां मोनो बिबार मोजां मोनो नो लादु नोंखौबो बिबारखौ माने नोंबो बिबारखौ मोजां मोनखायो नालाय बिबारनि मानसिखा नैबे मोनसे बरिं आरोना मिथिबाय नाइनटिन सेन्सुरिनिसो ओरै थांथ'ला ओरै जों साफाजोंसो थाङोना सोरबा लाइभआव फैनो नामा र' आं बिबारखौ खिथागासिनो दं नै एकदमबारे है बिबारफ्रा फाब नांगोनसोलै गाइसजों फैलायबायना एलबिआव साइज 51 जन दं कमेन्ट खालाम रावबो 51 नङालै आयु 100 जन 150 जन फैलाबायो दसेनो आसरितसो होमबाबो कमेन्टखौ खालामखाया आरोना नायनाल' थांखायो देनजार गोजा र' नोंसिनो खिथागासिनो दं एकदमबारे नै बेफोरबायदि बिबार सेरथो नुदों ओरैसो थांगारला बाल दा नाथाय आं जुथा गानबोनाय खोथाना एसे उसुबिदा जायो जि साइज दारियाबो बुन्दु ओरै फैसाय एसे गंसाय नै दारिखौसो साइज हरबावो फाग्ला आंहा दारि गैयालै मालाय कलेजनि नै ओमफ्राय जोंना कलेजआनो गैया फराया नालाय जोंहा मा खालामनो बिदिखौ खालामनानै जानांगौ जाहैबाय बिबारफ्रा बागानसो आं बेखौहाय दा फेसबुकआवहाय सेयार खालामबा दानो मेरला फैगोन मानसिया आं अननानै दिनै जोंनि एकदमबारे लोगोफोरनोल' खिथाबाय आं साबसक्राइबारफोरनोल'
बायोलै दाना बिराद गरम होनांगौ ओंखाम लाफानो थिनखाबाय दहायखौ बिरियानिखौ मोजां मोना लादुआनो बाहोदों आं लानायखोमोन जानो लुबैनानै मस्लाया बारा मोजां जायाखै मिथिबाय लादुआखौबो भिडिअ खेबरा मोनसे नैबे आइफनजों आइफनजों भिडिअ बिदुङा फट' ओइ आंनिजों मोजां नुवालै देखसिन सार मबाइलाव हरलाय फट' खेबनो बे लाइन लादों लगाय औ दारियाबो खोथा मानिया मानसिफ्रा दारि दंब्लासो खोथा मानिखायोबा नोङा दारि दंब्लासो खोथा मानियो नोङा दे जाबाय दा नैबे आंनि फट'ग्राफार आरोना खेबगासिनो दं आयु खयबार खेबखोलै बे आंनि फट'ग्राफार आरो दिनै लाफाखादां बेखौ दारि औ गैयैखाय दारि गैयैखाय जों दारि दंना एकदमबारे सनमान होनजायोना ओंखायनो ओइ बिबारफ्रा रलआवहाय फैगासिनो नै जि मोजां माला नुहैबावगोन आंहा र' मालाबा फै क'क्राझाराव आंखौ लेंहर कमेन्ट खालामहर होमबा आं सहैगोन ना मा लादु जों सानैजों फैनानै नैबेजों आंजों फैनानै खाजा जाहोफैगोन आरो खाजा जाफैगोन औ नोंसिनिफ्राय आरोखि नोंसिनिफ्राय जोंबो बेरायफानायाव एसे उदै सायोना गोरिब नालाय जाहोनोबो हाया देखायजोब बयखौबो देखायजोबनो थिनो आरोना र' बहाय मेरला फैयो सेंग्रा सिख्लाफोर फैजोबो बहाय मानसिखौ खोन्थाद्रा ओरै फैदों बिबार बारियाव बिबार बारियाव सोर सिखोला गुफुर गुफुर ड्रेस गाननायजों बिबार गुफुरजों र' देखायगासिनो दं ओरै समायथारदों सिमेन्ट्रिजों थांगोननि उदालगुरि चिरां उदालगुरि सनितपुर नैबे जोंनि बिर जोहोलावफोर नै देखायजोब बयखौबो देखायजोबगोन र' दैखौ ओरैहाय नै जराल' मालाय मिथिबाय आसुरित जोंहा जरायानो गैया नालाय दिनै नै ओरैहायबो दा देखायगोन आं हरै बेसर बारियावहाय मा स्टेन्डार खालामदों नायसाय कलेजनिफ्रायसो थांदों नामा कलेजनिफ्राय थांदोंमोनलै बिसोरखौ लाबोदों आं ड्राइभार जानानै दिनै कलेज दंमोन नालाय बिसोरना दिनै नाम थोरै खेबदो ओरै खेबनोसै बे लिदारसिन आरोना बे जलासिनसो हामालै र' जोंनि बर'नि गेदेरमाफोर नों बे जायगायाव फैबाय थाखायो नंगौना नङा जाखोथाय जोंनि बर'नि गेदेरमाफोर आरो बिसोरो र' नै ओरैहाय देखायफिनसैलाय आं नोंसिनो नै बिबार बारि खोन्थाहरदो बिबार बारिया एकदमबारे हरै हाबायनि खोनाबाय हरै बे लामा गैयाना बाव जाहैयो होमबा बैयाव फै बैयाव ओंखारसै बायह्राय ओंखारसै जों जाला जों जाखाला नैबे नायखोनदो बिबार बारिया खोन्थादो ओरैबो थांनो हायोलै हायालै उसुबिदा जायो जाखाला बोरैबा दे आं र' मोजां भिडिअ लानोसै र' खोनाबाय र' 1 मिनिट दै आं बेखौ लाइभखौ दाननोसै